हिट जासिगोन हिट आसलफोर हिट हिट जासिगोन जाखुग्रा गोजा जोबनाय नै बिसोर एक नाम्बार सुथिया बिसोरो जानायाव बैसोर सानैया थांबाय नाया गिदिर जागोनलै बै खिन्थु बै गिदिर जाथारबाय गयखिसो जागोन बे गोदान नङालै कभाराल' ब्रेन्ड माला होद जोंनाव जाया बन गैया बन गैया जोंनाव जाया हाला रायजो जाया जोंल' गोसो जाबानो हानो जोंना आसोल गोसो जाबानो खिन्थु जों दा बिराद दोखो दोखो गाज्रि मोनजासिगोन आसोलफोरजों फैयो मानसिफ्रा जोंखौ लेंहरा माहरा होनलाबायसिगोन हगाराल' नाया जोंना नैबावसो नाया बिफां सिङावसो दोनो आसोलफ्रा गिदिरथारनाय बेयो बोखोबायलाय बस तो एकदम गिदिरखा निकाल के दिखाऊंगा रे भाई निकाल के दिखाओ ये है हमारा गार्डन का मछली बहुत बड़ा है रे बहुत लंबा है और दूसरे को दिखाओ इसका भी चाहिए तेरे को और ये है दैन जा रहे हैं रुको हम दिखाएंगे और है क्या ये है बढ़िया है बढ़िया यहाँ पे दिखा ले और एक छोटा ये गोरा मास ये गोरा मास को मैंने वहाँ से माल मेरा काटा क्या गोलाव जाबाय ना लेभेल ना